दायो जोङो दङ नैबे लोखि फुजा जायगायावहाय आरो बेयाव जों हाबनो नागिरदों। बे समाव जोङो दङ उटमारिनि जिथु लोखि मन्दिर बे लोखि मन्दिरावहाय आरो बे लोखि मन्दिराव सानथाम हाबाफारि लानानै लोखि फुजाखौ फालिनाय नुथायखौ जों नुनो मोनो बोसोरफ्रोमबो। बेयावहाय जोङो अनसुला दङ दसे उनावनो हयथ' बेयावहाय माखासे पलिटिकेल लिडारफोरा फैनायनि मोनसे हाबाफारि दङ। दा बेयावहाय जों दिन्थिलांगोन बे उटमारि मन्दिरनि जि लोखि फुजा फालिनाय हाबाफारि बेखौ नायला दखान बायदिसिना दङ बेयावहाय आरो मन्दिरखौ जों नोंथांमोननो फारि फारि देखायलांगोन दायो। नैबे हाबनाय लामा आरो गेटआथ' नोंथांमोनखौ दिन्थिखादों दहायनो। Listen.